Tindang Ontaibari Gamini जानानै आं बुंदों खोथाखौ थारमाने जों मैया बेखौ सानाव नुदोंमोन मैदेरखौ हाजोनिफ्राय ओंखारबोनाय नुदोंमोन जोङो नुनानै 7थासो 8थासो बाजियाव ओंखारबोदों बे मैदेरा बेनिफ्राय मैदेरखौ जों उनाव नुफैनाय जायाखै हाग्रा एरसोना थाबाय थानायनि लोगोसे बे जाथाय जाग्रा मानसियाबो थारमाने मैदेरखौ नुवालासिनो मोनानि 6टा बाजियाव बे फैनानै मैदेरा बोरै होसोबोखो बे मैदेरजों सौदावनानै बेयाव बुथार जाबाय होननानै जों मिथिदों अखानायै जोङो 6टा 7टा बाजियावसो जोङो थारमाने बे डेड बडिखौ नुनाय जादों आरो नङाबा जों हराव बेखौ नुवाखै मिथियाखै फुंनि 7टा बाजियावसो जों नुनाय जादों बे डेड बडिखौ मैदेरजों बुथार जानायखौ मागोन रामसियारि आबाराम बसुमतारी बिथाङा न'खराव मा खामानि मावना जायोमोन न'खराव बिथाङा माबा खेथि मावोमोन खेथि मावनाय गेजेराव बे माइ हानानै फैनाय समावनो थारमाने बेबायदि जाथाया जादों आरो माइ हायोमोन बे माइ हायो सरकारनिफ्राय राहा मोनब्लाथ' जा मोजांमोन दा सरकाराथ' जोंनो राहा होथ'वाखै दा जोङो लुबैदोंमोन जाहाथे जों मैदेरनिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बा मैदेरनिफ्राय जों बासिना थानो हायो बेफोरबायदि जों जाथायखौ जों लुबैदोंमोन आरोखि दा सरकारा मा बेबस्था लायो बेखौ जोंनो मोनबा मोजांमोन आरो बहुत माने गरिब मानसि बेबायदिनो हाजिरा खामला मावना जायो माइ हाबथिंलाबायो बेनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय जुदि अनसुंथाइ मोनोब्ला जोंहा बहुत मोजां जायो आरो बेखिनि अनसुंथाइखौ जों लुबैनानै दङ आरो लुबैथारदों आरो जों मोनथारनांगोन न'खराव बिथाङा हिन्जाव दोङो फिसाज्ला सासे दं ओमफ्राय बिहामजो दं आरो फिसौ 7 फिसौ बिथांनि न'खरनि परियाला गासै 8জনাनो जायो गासै परियाल 7টা বজাত এখেতে ধান কাটিবলৈ গৈছিলোঁ ঘৰত তাৰপিছত ধান কাটি আহি এখেতে হাতীজন দেখা নাই গতিকে ৰাতিৰ 6টা বজাত এখেতে ধান কাটি অহাৰ সময়ত হাতীৰ লগত তেনে লগ পাই হাতীটো দেখা নাছিলে এখেতে তাৰপিছত ঘৰত আহোঁতেই এই হাতীটি মাৰ খালে তাৰপিছত ৰাতি 6টামান বজাত তাৰমানে হাল্লা শুনিছোঁ তাৰপিছত আকৌ আমি হাতীয়ে যে মানুহ মাৰিলে সেইটোতো আমি গম নাপালোঁ তাৰপিছত ৰাতিপুৱাই আমি 7টা বজাত আকৌ এই হাতী দি যিটো মানুহ মাৰ খালে ৰাতিপুৱাই গম পালোঁ ৰাতিপুৱাই দেখিলোঁ এইখিনি আৰু জাগাৰ নামটো হ'ল 3 নম্বৰ অন্থাইবাৰী আৰু হাতী দি মাৰ খালে হাজোগুডি আৰু মানুহৰ নাম হ'ল আৱাৰাম বসুমতাৰী আবাৰাম এনেকৈ ধান কাটে হাজিৰা কামলা কৰে আৰু লগতে এখেতে মানে এই ধান কাটাই কাম আৰু বিশেষকৈ আৰু বেলেগ কাম নকৰে খেতিয়ক মানুহ কিমান বয়সৰ আছে বয়স হেৰি 73 আহ্বান জনাওঁ মানে চৰকাৰৰ আহ্বানটো আমি জনাবই লাগিব এখেতৰ যিটো নেকি মানুহজন মাৰা গ'ল চৰকাৰৰ পৰা যি আমি অনুদান পাওঁ এইখিনি আমাক লাগিব আৰু তাৰমানে এইখিনি আমাৰ কি বুলি কয় এইখিনি অনুদান পোৱাৰ পিছত আমাৰ সা সুবিধা আমি কৰিব পাৰিম একো যদি আৰু নিদিয়ে তেতিয়াতো নহ'ব কাৰণ মানুহজন মাৰা গ'ল তেতিয়াতো চৰকাৰৰ পৰা আমি এইখিনি সাহায্য পোৱাৰ কাৰণে আমি মনোযোগ দিওঁ আৰু আমি চৰকাৰৰ ফালৰ পৰা মানে এটা কথা হ'ল আমি যদি আজিৰ পৰা দূৰত থাকিবলৈ কাৰণে চেষ্টা আমাৰ আছে আৰু চৰকাৰে যাতে আমাক কিবা লাইন অনুযায়ী ফিনিচিং যদি দিয়ে তেতিয়া আমি ভাল পালে হয় কাৰণ হাতীটো আমাৰ এই বৰ্ডাৰ এৰিয়াত তাৰমানে হাতী সদায় আহি থাকে উপদ্ৰৱ কৰি থাকে হাতীক আমি দূৰ কৰাৰ কাৰণে যদি কিবা ফিনিচিং ব্যৱস্থা যদি চৰকাৰৰ ফালৰ পৰা যদি দিয়ে তেতিয়া আমি বাচি থাকিব পাৰিম আৰু মই এইখিনি মানে ক'লোঁ फालानाव थांनानै फैनानैसो जाफैनोसै आंथ' नुवाखै ओमफ्राय नै दरखंसो आं फैबाय मोनायावथ' आं नेबाय थाबाय बे खथा खिथायनानै दे होमबा आं बाव नेबाय थानोसै दे नोंसोरबो सर होनोसैबा होननानै नेबाय थाबाय आं बोरायखौ फैगोन होननानै माथो खोनांगौबा दा माथोबो गैया माबो गैया नालाय दा गैला ओमफ्राय नै दर फुङावसो राजुआ आयंआ थैबाय होनना खोन्थाबाय आयं थैबाय नालाय आयंआ थैबाय होनबाय नालाय आङो बिदिस' होननानै आङो ग्रोबनो फैदो माबार फैदो होनबोबायना बे फैबाय आं
गैया ओमफ्राय आं मिथियासै फैयो नागिरै हे खनथाम खनब्रै बे हाग्रायाव नैजिया सिरिलायबायसो नागिरनायानो हाग्रायावसो थादों बे होननानै बुंनाया ओमफ्राय ग्रोबनि उनाव नैबावहाय ओइ बुदांथिंसो दंफां सायायाव होनबाय नालाय फैबाय आं ओमफ्राय खैथासो समाव नुनाय आं नुवासिबा बे फुङाव ओंखाम जाना फैदों फुङाव माने टाइमा खैथासोआव माइ हानाय सम नङा टाइमा बेसेबां सातथा खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेल्युआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कोर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव गभर्नमेंट जब कर्पोरेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कोर्स कमप्लीट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ